Ơi John apa? Ơi John, sikado apa sikado? Oंखाम मोजां जानो दखानाव बेदर लाना फै. मा खालामदो आदै? नैलै खानसेनि सिबदों आदै. दे फै जिरायफै आदै फै जिरायफै. जम गैया नामा आदै? सिखाराखै दहाय बेलासियाव उन्दुनायानो. नै जन apa जन? सिखारद' नै लोगो फैदों. एफा खस्थ' हारसिंनो खामानि मावबाय थानो हायो नालाय आदै. बिहामजोफोर लाबोना फैनो हाया होमबा? माथो खालामनो आदै उफाय गैया मालाय लाबोग्रायानो लाबोआबा आंलाय माथो खालामनो. बाराबा नोंना गदाय लाबोदोलै आदै. गैयालै आदै आंजों बाराबा. माथो बुंनो फैदोंलाय? फैदोंमोनलै बेरायलाबायनो. मोजांना खबरफ्रा? मोजाङानो. एफा खस्थ' बिफाफोरा ओंखाम ओंख्रि संनो होबाय थायो नालाय बिहामजोफोर लाबोनो हाया होमबा? सिख्लाफोरानो सौग्रावाबालाय आंलाय बोरै लाबोनांगौ जाखो? नों फाग्ला मेगनखौनो मेसेना थाबायाब्ला बोरैहाय सौग्रावलाबायनांगौ जाखोनो? मेगनखौ नों बेरलावनो थाबायबालाय बोरै सौग्रावनांगौ? आंसो नायनो थांबा माबायदि सिख्ला नायनो? नै जन apa? ओंखाम मोजां जेबो गैया थां दखानाव थांनानै दावदै नङाबा बेदर लानानै फैथां. थां apa थां? जागोन दे आफा. मेगनाव नांबाय नोजोराव गोग्लैबाय मेगनाव नांबाय नोजोराव गोग्लैबाय दै जारौ नों बबेनि जासिनोलै जालाफ्रा. मा जाखो? जेबो जायाखै. जेबो नङा दे. जारौना मुङा मामोनलाय? आंना रुपा बर'. आदानालाय? आंना जन बसुमतारी. मोजाङानो दे. दे बिदिब्ला. जारौ नाम्बारखौ मोननो हागोन ना? हर बिदिबा. दे होमबा बाय. बाय. थोद फाग्ला सिख्लाखौ बिदि नायलै नुफेरै बायदि जाहां माहां आंहासो लाजिनो हामथारलामोनलै. फाग्ला एफा समायना सिख्लाखौ सोर नाया जानो? खुनुरुखुम ओंखारथेरा बेबायदिनोसो बोरैबा सौग्रावफ्लांदों लकडाउननि समाव. हाय थोद नोंसो जायालै. आया फाग्ला मा जाखो? जिरायफै नोंसोर थाजायालै थासैलै आं. बाराबा फनखौनो खालामसै नामा? खालामथ'ला गाबोन खालामसै. माला मोनजाबावनांगौ जाखो? बेदर गैया दावदैखौ लाबोबाबो जायो रुनानै खा मोजां जानो. सारा दाबो सफैबावाखैसो बे गथ'आ. बेदरा apa? गैया आफा दखानानो लकडाउननि बन्द गोजा पुलिसफ्रासो खबर जाना दं. नंगौना नङालै बे गथ'आलाय? नंगौ आफा नंगौ. माजों जाबोनांगौथो ओंखाम मोजांखौलाय? बे मामोनथाय? आबै नों बेखौ रोङो नामा? बेबा मा होननाय जादों आबै? आंबो बुजिया इंलिसनिसो. गोदो जोंनि समाव बिदि फरायसालियानो गैयामोन आबै. नोंमानाव सों नोंमानाव. नै आइ रुफा बे फिसौखौ एसे नायना होफैनो हाया नोङो? बुजिया सोमजिया बेसे हारसिं नायबाय थाखो बेलाय? खालि बे नंनायनि नङिनि मबाइलावनोसै सामफ्रामबो मा नुयो मबाइलावलाय नंनायनि नङिनि? एसे नायना होफै एगजामफ्रा गैथारला फिसौना. जालायबाय बे बुरिना सम गैया आंहा इफोराव.
थियारि जाना थादो सना नोंखौ लायनो थांगासिनो आं दे होमबा मोनफैबाय सना सना बेखौ आं लानि आइ रुफायाबा मायाव थांखो सानथाम सानब्रै जालांबाय ना ओंखाम ना दै बेबा बबाव दंहैयो मबाइलाबो अफसो र' न'आव नायथारसां न'आवबो गैया बे मायाव थांखो आइयाबा ओइ आबै फिसा फैद' नायसै फैदो ना फैसै नोमाखौ गैया न' सिङावबो नागिरजोबबाय आङो आबै गामिनि मानसिफोरखौ साथामसो लोगो लानानै नागिरहैनोसै नै आयं जोंहानि आइ रुफाखौ नुबाय बायदों नामा नोङो बहाबाफोर आं दाख्लै बाजारावसो लावा माजानि फिसालाजोंसो नुदोंमोन आं फिसालाजोंसो दंहैयो बियो र' बेखौ गावबुरा लानासो लाना थांगोन आङो नोंखौ सालि र' गाबोनसो मिथिगोन थ' आबै थांसै न'आव सना जोंना न'आ बेनो ओइ आफा आफा ओइ आफा आफा मा जाखो बारा फैलाय थांनो जाखो आफा मा जाखो लाबबाय आफा मा लाबोखो आफा मा लाबोखो बिहामजो बिहामजो एबारसो ओंखाम संनो गसिगोन जिउ गोलाव जाथों दे थांदो आफा सिङाव लानानै थां फैदो सिलाखौनो सिबोसै हा बे आंनि आइ फिसा रुफाखौ बे लावगा माहाजोननि फिसालानो होथारा आङो जेरैखि जायाबाबो लाना फैथारगोन आं खोमारा दा नै होआ जेरैखि जायाबाबो लाबोगोन आं माथो खालामनो सानगोन होमबालाय केस होगोन नांगौबा रायजो लानानै मिटिं खुंगोन जेरैखि बिदिनो जायाबाबो नोंसानिबाबो लाबोगोन बे लावगा माहाजोन न'आ बेनो नामा औ आनै बेनो न'आ बेनो दिनै जारहैनानैसो गालांगोन आं माहाजोना नों नामा औ आंनो मामोन ओमफ्राय आयौ आयै एफा बुरजा मानसि लानानै फैदों रिथा नों सालि बे एफा गिदिर फिसाजो थाखानायखौ मा हिसाबै हाबा होनो हाखो नों लावगा मा नों हाबा जाखानायसो बे आंनि फिसाजोखौ नोंनो फिसालानो होलांनो हाया आङो जेरैखि जायाबाबो लांफैखागोन आं बे फिसा गोनांखा हिनजावखौ मा हिसाबै लाखिगोन नोंलाय लावगा माहाजोन लांलां आं मिथिया आंहा अरजाया लांबाबो आंनि थाखाय मोजांसो मा साननाय नोङो बे इसिबां गिदिर फिसाजो गोनांखाखौ बिहामजो गनायखो नोङो लावगा जेरैखि जायाबो जोंनो हरनांगोन आं मिथियानोबा बोरै आंलाय गथ' गोनां जानानै मिथियो फिसालाया लाबोबाय दा आंलाय मा खालामनो एसे सिगाङावथ' नों सानै हयै सोंनो हायोमोन ना फिसालाया माबोरै लाबोदों माबोरै लाबोआ बेबायदि जानला मोनलाय जायो नामा आइनि बेरेखायै आं मिथिया लाना थांफिन नाङा आंनो नों आंनि बियादै फिसाखौ थिनहरफिनाब्ला आं हले जों हले आयेननि हेफाजाब लानाय जागोन दे जागोन थिनहरफिनथारगोन आं दानो मोनहैयाबा मोनबायसो नों सालि थ' आदै थांसै जोंहा थ' मा दावराव जादोंमोन आफा
मा जाखोसो नों साला मालाय गथ' गोनांखाय हिनजावखौ लाबोनानै मा आं नोंखौ बेबायदि बुरि हिनजावखौ लानानै फेदेरदोंमोन फोलावदोंमोन नामा आं बेबायदि फोरोंदोंमोन नामा आरो नोंबो साला सासे गथ' गोनांखा हिनजाव जानानै आंनि फिसाला सेंग्राजों बेबायदि फैनो ओंखारलां बे न'निफ्राय आंनि न'आव जायगा गैया मा नों हाबा जानायसो आं थांसै सन रुफा रथ' आंबो थांफानि बिबि गालांफा नों लांदो आंनि फिसाला हारसिंनो संसार जागोन आं हारसिंनो लय जानानै थागोन सिनायमारा आथिखालनि सिख्लाफोरखौ सोर बुरि सोर सिख्ला रावखौबो हमनो हाया नाङा आंनो फिसाला बिहामजो